आं जलि मास मार हता थैके थैखा मास आउ पेन्द्रा अरे थिने गमला जों सुवा गदं गदं सारा दा आं न आनि यस दुखुन को शेयर खामे नों दाम दं जगे मोसा जोंसो आं काहाम बरं ना हनि वा तो दं मोसा जगनो नानो बुजिमा बुलुंखा मने अरे आं वारि मने हायको आं कारेन्ट अफिस सागिर खाय दं खुमुलुंग गके ताम आं दुखुन को खनाम मोसा दं हनो अरे अम हायाव कारेन्ट सेनामपुरु सचाइ थुमनि क्लाय सानु बाथा करगौ ओ हॉस्पिटल अप्रो नि बाज सं तलां दिमा थिं दिमा चां थांजा यांगै अम हायदारे थाका मु सुसु किरु गबा अ सरि दारा को नों अम हायमां दं तो अमन बा आं बने जिमा मले हाजिबा गके नों थेजाना दा हामना गमा थाने ब्ले आन र खरंनै दं दो पेसन बरनो पुरा हामरि जाक्सि आसे बिसेस खायके न मालेरिनो ताबो थाना दा ताबो आं थांसिबाय बाय थां ताबो नों थांमायखौ बाइकिं नासा नों थांमायखौ नों बनखौ थिजुं नायखा देसखौ हिन्दी हिन्दी दा बाहें का किसा कोई मा हेजंखो